सान्दुं गोसानि सोर रजे सान्दुं गोसानि सोर रजेनो सिनायगोन सिनायागोन मोनदों गोदान मुगानि दख'ना गाननाय नोंनि जोंख्लाब माख्लाब मोदान फबदों हाइ हिल सेन्देल गाननाय नोंनि गोजौ गाहाय थाबायलांनाय आंनि सेरजों आगान नोंनि गोथाव मोदोमलांदों आमथा आमथा बेरे मोदै बादि रेगे रेगां जोमग्रा जोमनानै बिरहां बाहां सिखिरि बादि गां बुब्रा बुब्रा बबेहाय थांनो नों नै सैनाय खानाय बानाय आगदा आखाय आगसि आखाय लांलाय लाबोलाय नोंनि खामफ्लाय बादि जानबुंखौ सेर फाखायना मेगन खनाजों आंखौसो नायलांखो ना सोरखौबासो नायहरखो अन्नानै फोरमायलांदो सिनाय बबेहाय थांनो फैदों आरो बबेनिफ्राय फैदों नुनानै नोंखौ हालिया थानो फाग्ला गोसोआ मिथिनो हांखुरसै नैबे गाजोलाया सान्दुं गोसानि सोर रजेनो खावलाया जाहाबलायबाय नोंनि गंगार हाजोनि नारें गोदै बादि मिनिब्ला नुयो नोंखौ गलाब बिबार बादिसो सान्दुं गोसानि सोर रजेनो साया नागिरनानै फैदों नामा नों रजेया आंनि गोरबो बिखानि नागिरदोंब्ला गोजोनै जिरायलांदो आंनि बिखा सिङाव लुफावना होगोन आं आंनि अननायखौ गोसोबादि जिरायलांनो हागोन नों सान्दुं गोसानि सोर रजेनो खन्थाइ मुलुगखौ मोजां मोनग्रा आंनि आंगो लोगो नोंथांमोन बे खन्थाइ आवरायनायनि सायाव माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला आसि दिन्थिनानै कमेन्टआव खोन्थाहर आरो मोजां मोनदोंब्ला आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम आरो लोगोसे साखाथिनि बेल आइकनखौबो थुनानै होनो दाबाव जाहाथे आंनि गोदान गोदान खन्थाइ आवरायनानै आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगां मोनहैनाय बादि।